हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि साइड भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयर, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरोबाव कमेन्ट खालाम। जेसेबां हायो एसेबां शेयर खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाब-थाबैनो रिलिज जाहैनाय बायदि। ओइ सना, आङो ना नोंखौ गावनि साननानैसो बादा होयोमोन। बैजों दाथां, बैयाव दा बेराय, बैखौ दाजा होननानै। नाथाय नों बैखौनो गावनि थाखाय गाज्रि बुंनायसो नुबायबालाय आं माथो बुंबावनो। ओइ सना, एसेबां गोरलैयैनो आंखौ गारलांबाय। आं दि नोंखौ दिनैसिमबो दासिमबो गोसोखांगासिनो। बोरै बावनो आं सना नोंखौ। बै समाव जों सानैजों जयै थानानै रायज्लायनाय बाथ्राफोरखौ दासिमबो गोसोआव रिंखांफैगासिनो सना।